जे पृथ्वीराज राज नारायण देबमा जे जोंनि बिटिआर हालामनिते मानाव गेदेरते EM रनजित बसुमतारीनि सायावहाय बियोते प्रेस मिट होदों बे प्रेस मिटखौथ लानानै आङो फंनैसो आं बुंनो सानदों आरोखि बेनो जाहैबाय जे बिथाङाते जोंनिते मानाव गेदेरते बिटिआर हालामनि रनजित बसुमतारीखौहाय बियोते मोनसे जुनारजोंहायते रुजुनानै बुंदों बे बुंनायनि बेलायावहायथ आङो बेखौनोते हुमखि होयो जे बिथाङाते बबे एंगेलनिफ्राय बबे सर्सनिफ्राय बियोते लानानै बे गोहोखौहाय मोनदों आं बेखौहायसो बिथांनिसिमते सोंलु सोंदों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजोंहाय जाहाथे बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय बियोते गोजानाव थागोन नङाबा इयुननि समावहाय जे जोङो आयेननि बेबस्था लागोन आं बिथांनिसिमते बेखौहाय हुमखि होयो एबा दिखा होयो जाहाथे इयुननि बेलायावहाय जाहाथे बेबायदि रावफोरखौहाय बाहाया जोङो बेंटल ओनसोलनि जानानै जोङो बेंटलनि ओनसोलनि थागिबि जानानै बिथांनि सायावहाय A to Z जोङो गासैखौहायबो मिथियो बियो आउट अफ BTC नि मानसि जानानै माखासे जिउ जारिमिन जोंनि मानाव गेदेरते बिटिआरनि हालामनि मानाव गेदेरते EM रनजित बसुमतारीनि गासै लाइफ हिस्ट्रिखौ माब्रै मिथिखो बे जे बियोते बिथाङाते पृथ्वीराज राज नारायण देबमाते बुंदों जे जोंनि मानाव गेदेरते रनजित बसुमतारीया माने कलेजाव बियोते बेलजारि कलेजाव फोरोंदोंमोन नंगौ बियोते खोथाया सैथो नाथाय बिथाङा बे समावहायनो बुंबावदों जे बिथाङा बियोते जोंनि बेंटल कलेजाव एबा कलेजावहाय फोरोंनो थाखाय बियो माखासे नर्म्सखौ गोग्लैयाखै होननानै बुंदों बियो लाजिनांथाव बाथ्रा बे लाजिनांथाव बाथ्राखौ बियो माब्रै बुंनो हाखो जे बिथाङा बियो आफादनाव थांनायनि सिगांनो बिनि अपइन्टमेन्ट लेटारा गासैबो रेडि जाजोबनानै दंमोन आरोखि दा बिथाङा आउट अफ BTC जानानै बिनि जिउ जारिमिनखौथ मिथिया हालाबानो जथे मथे बियो बखिलाबायदों नंगौ बै समावहाय जेब्ला BTC इलेक्शन जादोंमोन बे समावहाय बिथाङा UPPL दोलोआवहाय दङमोन नाथाय बियो मोनसे उद्देश्यखौ लानानै बियो UPPL आवहाय जइन जादोंमोन जइन जानानै बियो BTC इलेक्शनावहाय मोनसे UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोननो लुबैनायावहायसो बियो UPPL आवहाय जइन जादोंमोन नाथाय बिनि गासै आखुथायफोरखौ गासैखौहायबो बिजिरना नायनानै बे बिथांनो टिकेट होनाय जायाखै आरो बिथाङा UPPL दोलोनि जेनिखि संबिधाननि बेरेखा खामानि मावनायावहाय बिथांखौहाय UPPL दोलोनिफ्राय होखारजानाय एक्सपेल खालामनाय जादों आरोखि दा एक्सपेल खालामनाय जानाय लोगो लोगो बिथाङा बियो बायदिसिना बियो बिरोधि बाथ्राफोरखौहाय बुंदों नंगौ बिथांजों लोगोसे सोरबा पलिटिकेल हान्जानि मोनसे थुलुंगा होनायावहायसो बिथाङा बेबायदिसो साहस मोनदों बिथाङा गुबुन हारिनि जानानै बेबायदि साहस मोननाया मिडिया एबा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा माब्रै बुंनो हाखो माब्रैहाय बिथाङा साहस मोननानै जोंनि मानाव गेदेर रनजित बसुमतारीनि सायावहाय बेबायदि बाथ्रा बुंनो साहसखौ मोनदों बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों आरो हुमखि होदों जाहाथे इयुननि पर्जायावहाय बेबायदि बाथ्राखौहाय जोंनि मानाव गेदेर EM सारनि रनजित बसुमतारीनि सायावहाय जाहाथे बेबायदि बुङा नङाब्ला जोङो आयेननि हेफाजाब लानानै बिथांनि सायावहाय डिफेमेशन केसखौ खालामनो गोनां जागोन आरोखि आं बेखौ बेंटलनि थागिबि जानानै गासै बेंटल ओनसोलनि जानानै आं बे बेंटलनि ओनसोलनि जानानै आं बेखौहाय बिथांनिसिम हुमखि होनाय जाबाय आरो कन्डेम खालामनाय जाबाय एसेनोसै